खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बर'आवै सय मास जेव फरायनाय महर लानो सोनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय चेनेलाव जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामनो जाबाय आरोना सिगां ब्लगसाव फोरमायखाबाय मानसिया अबाय दंफैयो ओमफ्राय मा जायामोन ओमफ्राय बिमाया माइब्रा एवगासिनो दङ जाहैग्रोनोसै ओमफ्राय आंनि बेहाय फैनायनि टारगेटआ माने खालि लोक्षि मेला नायनायल' नङा बिराद गिदिर आंना टारगेट लानानै फैदों आङो मानो होनबा एबारनिफ्राय बन्द मोननाया एसे गोजानसै आरो खनसेसो बन्द मोननायाव आं फैनो हाया आरो आं जाय हाबाफारिनि थाखाय फैदों बेयो रुबबाराव बन्द रुबबारावबो खामानिया जाया आरोना ओमफ्राय दिनैबो बिराद डाउट जाबाय आङो मानो होनोबा कार्तिक बिहुनि बन्द जागोन नामाथाय आंना जाय टारगेटआव फैदों बियो जानोबो हागौ जोंनाबो स्कुल बन्द मोनदोंबा बिसिनाबो अफिसफ्रा मानो बन्द जाया जानो ओंखायनो टेनसन जाबाय आरोना ओमफ्राय खबर लानानै जुदि बुस्थुआ खुलाबा आङो आंनि जाय हाबाफारिखौ लानानै फैदोंमोन बेयाव थांगोन आरोना माखासे कागज पत्र लानानै फैफाखादों सोनाफोर बेनिफ्राय खबर लानानै बन्द मोनोबाथ' आरो मार गुलिसै मा खालामनो आंनि खामानिया गोदोसिगोनलाय खें खें मोनथ'सिगोनलाय आरोना एनिमेसनफोर नायनो मोसादो बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो एबारना फुंनि जाखां लोंखां सुस्रांखां माने माइब्रा जाखांबाय नालाय एबारना नै खेबसेनो सानसुनि हाबाफारिनि रेडि जय जगार आरोना दै गुदुं फुदुंनाफोर दै गुदुं आरोना दै गुदुंनि इम्परटेन्ट जादों र' ओमफ्राय सोनाफोर दै स्टानाव हाबफैबाय आङो मैयानि रद' आं रुनानै दोननाया आइया नायदो गिदिर गिदिरखौ मालाय एसे हास्रोलायबावनानै एकदम सनसना फोरानबाय आरोना जानोबा जायाबा था होनलायनाय आदारा ओमफ्राय बे नोंबाबा नायबावदो नोंथांमोननो आरो देखायबावनोसै आं टेने ओमफ्राय आइनि अस्त्रफ्रा गाज्रि जामोन दे सोनाफोर गैया जों बावैयानो खयदिन जाखाथाय गावसोर मिन्थिसिगौ दङ दंनायालाय अस्त्रआ नै ओमफ्राय दाउआनो सिख्लाय दं जाहैदों अयथासारहाय बे खर'आ देखायनो हानाय नङाहाय थै गनानै दङ नै बेखौ लागावगोन आरोना उन्दैद्राय जाखोना माखोथाय खुमब्राजों समायगोन ना समायाथाय टारगेटआ बेसो नालाय खुमब्राजों ओमफ्राय फंबाया बैखौ माने थारुनजों होननानैसो टारगेट लानानै फैदोंमोन ओमफ्राय आइया रागा जोंस्रोबायना आंजों रायज्लायबा मानो लानानै फैनांगौ आंहा मा होनो मासे दाउ दंखायो बेखौनो जागोन दां होननानै आरोना ओमफ्राय फोरान दोनसै आरो माथोबाव नै दिनै बेखौ लागावगोन आरोना खर'आ थै गनाय दङ ओंखायनो ओरै हमथाखुमादां एसे बा दाउखौ बिदि दोनलायनानै एकदम रस्टिं खालामनानै जानोसै नामा आं बेबु बेला गासिबो बेयाव दोनबाय थाबाबो मोनखागोनदां लागा अमा बेदरा मैया एकदम रुखानाय ना खनजाबा खननानै जाजालायबायसो आरोना नै मा खनजाबायानो आरो माथोबाव गोथां गोथिं सावनानै जायो दसेल'सो हाङो गोसोम जाबानो जायो आरो माथोबाव बेलाय सामब्राम बानलु लगायबा बरिया जासिगोनहाय गैला ओमफ्राय फोराननानै एसेल' नुबाय नै 1.5 केजि होननाया बिदि जायो 5 केजिबा समायगौमोन सान्दुं दोनसै ना एसे सान्दुंआव एसे होस्रोबा सुन्दरि जासिगोनब्रा जिरायबाय मा जिरायदों गोलैगोन सना दे लासै ओंखार गोलैगोन दे खुमब्रायाव मा फोनांलांखो नोङो नै अमा रोसि नांखाबाय खुमब्राया सिन्था गैला गोथाव जाखासिगोन खुमब्रा दानसु जुनाफोर खामफ्लाय लाखाबाय आरोना थाइनै हानदोंमोन गामिनि फंबाया फैदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौसो अर्डार होबाय आरोना बेयासो हाननांबाय ओमफ्राय थाइस्लांबाय गावस्रोलायनाय जि गोजौआवसो खुमब्रा गाहायाव फैगौ मानि माबाखायो बेखौल' सोर खेसबनो हानो जायगायाबो प्लेन नङाना नङाबा आङो ओरै हमनो हागौमोन गावबाय सेस दिनै जायाबा जाखाला आरोना गैलालै नानिया बोरमानो एकदम माइरं सारना होगासिनो उन्दु जागुलायबाय हनै बे जानो हाला मा गोबागोन मिथिबाय आया दाउखौसो होबावदों दाउनोसो होनांगौ बेसोर गांसो जानानै मोनखायो होनांगौ होननाय लोगो लोगो दाउखौसो हरफ्लांबावदों बेस्रा दाउआबो जाबाय दे बाथ' आइना थुलसिजों साग्लोबजोब्बाय मालाय फैदो मा फैदो जालानो दोनफिनदो दायो फैबा जागोन ओइलाय जागोन ओइलाय होदो दे होदो गावनो होसोसिनानै गिदों जाबाय सनाफोराय आखाइनि मैला सिन्थाय साफा जाजोब्बाय आरोना खुमब्रा सकजखा गुफुरजोंहाय ओमफ्राय मा होनो आइयाबो ओरैहाय थ' मारिगासिनो दङ एकदम रद' गोजायो आरोना आइया जोंना गिदिरबो नङा फिसाबो नङा बेनिफ्राय नै बैसोमोन
बै आमोलाव जानाय आरोना बेनि लोगो ओमफ्राय बिराद समायगौमोन बेजोंसो नाथाय बेखौ नङा बे जोलैसो बेनिफ्राय एसे उन्दैसिन आरोना दा जानाया जाबाय आंना इयो थाथोंसै बांद्रायबाय दैसो होनांनाय नंलायला ओमफ्राय नायलाय बेबु सिन्थायनो गारबावलासोलै आइया बेबु सिन्थायनो मालाय नै साफा नै बेबु सिन्थायनो जि मेजेम सोर गारनो दा बेजों आरो आधा काप लासिगोन आरो बे सना ए खलम ओइथिं फै माइथिं फै बेयावसो गेलेफैनानैसो एसे सान्थि दे दखान फारसे थांब्रबनांगौ जालायबाय सनाफोर हाइजेंआनो गैया आरोना दाउ दिसे जागोनावथ' हाइजेंआ नांथारगोन थ' लाबोनानै फैनोसै आङो ओमफ्राय बिमाया मालाय अरदाबाव मोथो मोथो संसै जाहैबाय आरोना नै सिबाय दाउआ गिदिरबावबालाय समायसिनगौमोन ओमफ्राय नै गावना बेबुआ दा सावजाया बे बेयावनो संसैनो थौआव मालाय दे संथोंसै ओमफ्राय आंबो ओरैनो थायाब्रा ओरै टमेट' बाथोन एग्लिनोसै माने लोगोआव जेबो गैया नालाय ओंखायनो ओंख्रिया बेनो आरोना सिम्पोलनो सासे सुबुङाथ' दालिबो बिगौमोन महा जारला ना दालि बानायनो बाथारबायमोन आङो बाराबा गाइखेरजों जाथोंसै नामा सानलायलांबाय आरोना थ' बेखौ फटाफट एग्लिग्रोनोसै आइयालाय बेस्रा नाथुर गोरान होनो नामा होनबाय बायदोंमोन ना अमा बेदरखौ जानो लुगैदोंबा हे नांला जेबो होला अनलि बिदि एवथाबथारनोसैल' आरोना मैयाबो जाबाय आरो दाबो जागोन दाउ अमा नांथ'ला दे जानानै आङो सिम्पोलसो आरोना नङाबा हनै गोसोबा हनै नाहरदो सान्द्रियाव गोसोबानो हाफ्ले हुफ्ले होनो हायो आरोना दंखायो नालाय माला मालथार नांला दोनदो मा जानांला दोनदो ओमफ्राय टमेट' बाथोना मोननाय लोगो लोगो आरो माथोबाव आथिं सोमाव जानोबो रोङा नालाय ओंखायनो माबानि बिसिनि बाथोनसे बोरमानि खिखौनो एसे सिफ्लेनानै होनोसै आं ओमफ्राय लुसनोसै आरो मा जिराय जिराय जाबाबो बुंजागोन ना नङाबा आइया माने ओरै फैनोनो हाख'वासै आरोना ओइथिंनो बेस्थ' जाबाय जोंजोंबो बेस्थ' जायो आरो ओरैनो माथो होनबावनो न'आव मानसि लिलाला गथ'फोर फैबाथाय आरो माथो होनबावनो आरोना सिबनानै दोनसै आं एसे लुस्र'लाबायनोसै दुगैखांनाय लोगो लोगो नै सनाफोर फास्रा साखालायनानै जानो आखायाव लाबायबो फिसाला माने टिभि रुमाव जागासिनो दङ जासाब जाराब दानो हारा हाद्दि हुद्दि सफैखासिगोन आरोना जाबाय मा गाइखेरजों फिसालानि बेदर हारा अख्लाबदों आङो दाहाय संगोन खोमा दालिखौ दाउ मादार इन्डिया संनाय बेदरा दालि नङासै ना बेदरनि रोसिसो नै लोंनो लोङा माथो नों नामा जाया माथो नोंनि नामा साखाथियाव माने सनाफोर आइबो दं आरोना माने दहायनि बेबुजों आधा काप लादों आरोना ओंखायनो देखायलायाखिसै आङो आधा काप लाबानो देखायफाजानाय जायो नालाय ओमफ्राय फंबाया जाथों नालाय जों साब्रैजोंनो लागाव दालिथ' सङाखै नालाय अना खाना फिसाजोआ नै गाइखेरजोंनो मागा मगा जागासिनो दङ थ' हुलु हुला जानानै लागासिनो सनाफोर जोङो ओरैबायदि जाबाय खुमब्रा ओंख्रिखौ आङो ओंखामखौ बांद्राय जायाखै गथ'फोर गेलेगासिनो दादिनि फिसालाबो फैदों नालाय उन्दैया ओमफ्राय माने खुमब्राया गोखै जा मजाखारना आरो हांसोफोरजों जानो होनबाबो बरिया आंलाय बारा गोथाव जानाय नङा सानदोंमोन ओरैबायदि गोथाव जादों बिमानि संनाय जोङो खुमब्राफोरखौ संबाथाय थुफ्ले थुफ्ला खालामफ्राङोना मतलब आङो आरोना आइया थुफ्ले थुफ्ला खालामा दलदब एवनानै सङो आरोना थ' बिदि बायदि भाग्य गैबाय थाया बिमानि आखाइनि संनाय मोनजानो लोगोसेथ' खुमब्रा गोखै न'नि दाउ जानानै बुददां आरोना टमेट' एवदेरनाया बेखौ जानो गोसो जालाया खुमब्रायानो खैसिबखा नालाय ओमफ्राय आङो दा ब्लगखौबो गोलाव खालामला आरोना सुंद' बेखौनो मा मोनजादों मा जादों मा नांदों एसे सेयार खालामबाय नोंथांमोनजोंहाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगजोंनो फरायजालांबाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय दिनैनि सानसुसिमा जोंना बिदिनो थांलायबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय